to our girl lesson. So dini जोङो 5.1 खौ स्टार्ट खालामसै so 5.1 खौ स्टार्ट खालामनायनि आगोलावनो मोनसे फर्मुला जों रोंनांगोन नै मोनसे चैप्टारनि कारणे जों मोनसेल' फर्मुला रोंबानो जागोन दा बे फर्मुलायानो जाबाय an इक्वल टु मा a प्लस n माइनस 1 d नैबेनो जाबाय 5.2 नि मेन फर्मुला दा बेयाव an इक्वल टु a प्लस n माइनस 1 d आ मा बुजायखो माने an माने nt बिदाब माने जां नोङो मा मोनसे बिदाबखौ दिहुननो नागिरदों बेखौनो जाबाय an होनना फोरमायनाय जागोन आरो a माने गिबि बिदाब a इक्वल टु मा a माने गिबि बिदाब नै फर्मुलाखौल' रोंबानो जोङो 5.2 नि गासैखौबो इजिली खालामनो हागोन होननानै आसा खालामनो हायो आरो n माने मा अनजिमाखौ बि माने n माने जों डाइरेक्ट इदि लिरनो हाया माने मा अनजिमानि बिदाबखौ जोङो दिहुननो थांगोन आरो फर एग्जांपल दा 1 होबाय दा 2 होबाय 3 होबाय 4 होबाय सरि नैबे 4 होबाय 5 होबाय दा नैबे थांबाय थागोन जुदि दा n माने जुदि दा नै बिदाबखौ जुदि दिहुननो थाङोबा जोंनिया मा जागोन a 1 2 3 मा जागोन होनबा a 3 दा नै 3 आनो जाबाय नै n आरो नै n आनो जाबाय नैबे एखेयानो आरो खोनाबाय दा बि n आरो बिदिनो होनजागोन आरो अनजिमा जि बिदाबखौ दिहुननो थांदों आरो d माने मा जोंनिया d माने स्पेशल बे d माने फारागथि आगोलनिफ्रायनो जों मिथिखागौ बेखौ फारागथि दा बेनो आरो जोंनि फर्मुलाया बेनो बुजायो दा हमना लाबाय नोंथांमोननो होबाय हमना ला मोनसे सिरिज लानोसै दे आं ओरैनो बुजायनो गारने मेथ्स आगोलाव थांनायनि सिगांनो एसे बुजायनानै फर्मुलाखौ लानानै दा मोनसे जरा अनजिमाखौनो लाबाय जरा अनजिमानि सिरिज लाबाय जोङो जरा अनजिमाफोरनि मानिफ्राय स्टार्ट जायो 2 4 6 8 9 डट ओमफ्राय जों हमना ला जोङो जिथि बिदाबखौ दिहुननांगौ नैबे सेथि a1 a2 a3 a4 a5 जों माखौ दिहुननांगौ जिथि बिदाब थाङै माने 10 नाम्बार पजिशनाव माने नै थाङै निसा a5 a6 a7 थाङै a10 माने a10 मा अनजिमा थागोन बेखौ दिहुननांगौ दा बे फर्मुलाया जाहैगोन नैबे फर्मुलाया a10 माने नै an दङ नालाय नै मा जागोन a10 इक्वल टु इनिफ्राय फार्स्ट मा लिरोमोन गिबि बिदाब a प्लस n माने नैबे n नै मा दङ n आ 10 नै मा जागोन होनबा 10 इनिफ्राय नैबे माइनास जाबाय c आथ' c जाबाय इनिफ्राय d आ जाबाय नैनि फारागथि d माने मा d दिहुननायखौथ' आगोलनि भिडिअ'सो जों सोलोंखाबाय स' जायफोर सोद्रोमाया जुदि आगोलनि भिडिअ'खौ नायाखै बिसोर सोद्रोमाफोरा d दिहुननायाव एसे उसुबिदा मोननोबो हानाय स' नोंथांमोना आं रेकमेन्ड खालामो नोंथांमोनखौ आगोलनि भिडिअ'खौ माने नायनानै सोलोंना ला स' d दिहुननाया जाबाय 4 निफ्राय 2 थांबा जोंना 2 मोनगोन दा d आ मा जागोन 2 दा a आ जाबाय जोंनि गिबि बिदाब a आ a1 जों a जों समानानो a इक्वल टु मा जागोन होनबा 2 प्लास होनबा नैबे 10 निफ्राय 1 थांबा 9 इनटु 2 इक्वल टु मा जागोन 2 प्लास 18 इक्वल टु बेसेबां जागोन होनबा जोंनिया दा 20 दा होनबा जोंनिया जिथि बिदाबा बेसेबां जागोन 20 दा जोङो बेबायदि जों माने इजिली जायखिजाया निउ जिथिल' होदों नङा माने एकदम 100 पजिशनाव थानायनि अनजिमाखौबो दिहुननो हागोन जों इजिली 1 लाख पजिशनाव थानायबो अनजिमाखौ दिहुननो हागोन माने नै फर्मुलाजों जोङो इजिली माने जायखिजाया मोनसे बिदाबखौ गेजेर उन जा जोङो बिदाबखौ दिहुननो हायो आरो जायखिजाया स' दा जोङो दा बिदाबथि दिहुननो थाङोब्ला गेजेरनि बिदाबथि दिहुननो थाङोब्ला जों फार्स्टआव मा मिथिनांगोन बेयाव गोसोआव लाखि बेखौ इम्परटेन्ट फार्स्ट बिदाबखौ मिथिनांगोन बिनिफ्राय मेनलि फारागथि मिथिनांगोन होमबानो जोङो जायखिजाया पजिशननि बिदाबखौ माने इजिली माने फाइन्ड खालामनो हागोन माने दिहुननो हागोन जों दा फार्स्टआवनो ए आ होनाय गैयाबाबो ए खौ दिहुनना लानांगोन d आ होनाय गैयाबाबो d खौ दिहुनना लानांगोन माबा मोनसे खायदा खालामनाबाबो जोङो दिहुननानै लानांगोन आरो होमबानिया जोङो जायखिजाया बिदाबखौनो दिहुननो हागोन स' फै लोगोफोर 5.2 नि 1 खौ जागायजेननोसै होमब्ला दा 5.2 नि कुइसनखौ आं खेबसे खिन्थिनाय जाबाय नैफोरो आगोलनि फर्मुला लिरना दोननाय सोरबाबा बेलेगनिफ्रायसो लाना फैदों आं खिथाबखौ आंनावबो गैलामोन मा दङ 5.2 नि दा गाहायाव मा दं गाहायनि सोंलायनाय आबुं खालाम आरो होनाय दं सानदुरि जौगाथायनि a आ गिबि बिदाब आरो d आ मा आगोजार फारागथि आरो an आ nt बिदाब माने nt बिदाब होनदों an आ दा फार्स्टआव मा होनाय दङ a आ दङ 7 d आ दङ 3 n आ दङ 8 an खौ जों मा दिहुननांगौ दा नेक्स्ट कुइसना माखौ दिहुननांगौ d खौ दिहुननांगौ नेक्स्टआ माखौ दिहुननांगौ 3 खौ दिहुननांगौ 3 नाम्बार a खौ दिहुननांगौ ओमफ्राय 4 नाम्बारा माखौ दिहुननांगौ n खौ दिहुननांगौ 5 नाम्बारा माखौ दिहुननांगौ an खौ दिहुननांगौ लोगोफोर आं मोनसे खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना नै भिडिअखौ नायनायनि आगोलावनो बिजाबखौ दिहुनना ला लोगोसे मेथ्स नालाय नायबायल' थाबा जाया जोङो बे मेथ्सफोरखौ जोङो
माने नों जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो हागोन स' नोंथांमोना बै कलम दिहुनना लानानैसो नै भिडिअखौ नायबा आं मोजां जायो होननानै सानो स' जागायजेननोसै नै फार्स्टनि कुइसनखौ खालामसै मा दिहुननांगौ जोंनिया ए एन दिहुननांगौ स' जोंनिया कुइसना नैबे मोनो ए आ होनाय दोङो 7 डि आ होनाय दोङो 3 एन आ होनाय दोङो 8 एबार मा दिहुननांगौ जों दा ए एन नि माना मा जागोन जों दा ए नि फर्मुलाखौ सिम्पलि ए एन इकुवेल टु जोङो जोंनि फर्मुलाया मामोन ए प्लास एन माइनास 1 दानिसो बुखाबाय जोङो दा एन आ मा जागोन एन आ दोङो 8 दोङो इमप्लाइज डेट ए 8 दिहुननांगौ जोङो ए 8 इकुवेल टु मा जागोन ए आ नैबे 7 प्लास एन आ मा दोङो 8 दङ 8 निफ्राय माइनास 1 डि आ मा जागोन डि आ दङ 3 निया होनाय दंखायो दा दिहुननो होआखै डाइरेक्ट फर्मुला फज'नांगौ आरो होनाय दंखायो आरो सब गासैबो 7 प्लास नैबे मा जागोन 7 into 3 जाबाय बेनिफ्राय नैबे 7 प्लास नैबे जागोन 7 into 3 21 जाबाय इकुवेल टु मा जागोन नैबे दा 28 दा बिनि निउ बेसेबां जागोन होनबा जोंनिया एन्सारा 28 दा बिदिनो नेक्स्टखौ नायलायनोसै एबार जों मा दिहुननांगौ डि दिहुननांगौ दा जों होनाय दोङो ए आ माइनास 18 एन आ 10 ए एन आ बेसेबां होनाय दोङो 0 होनाय दोङो दा जोंनि फर्मुलाया मामोन ए एन फर्मुलाखौ खेबसे लिरना होलायनोसै एन माइनास 1 डि दा जोंना ए एन आ मा होनाय दोङो लाथिख' होनाय दोङो नैबे ए एन नि जायगायाव जों मा फज'गोन लाथिख' फज'गोन ए आ बेसेबां होनाय दोङो माइनास 18 बेनिफ्राय प्लास एन आ बेसेबां होनाय दोङो 10 होनाय दोङो 10 माइनास 1 बेनिफ्राय डि जाय जि होनाय दोङो जों बेखौ गासैखौ फज'ना होबाय आरो इमप्लाइज डेट 0 इकुवेल टु माइनास 18 प्लास 10 निफ्राय 1 थांबा बेसे जागोन 9 डि ओमफ्राय 9 डि गैथिं लाना फैदो माइनास 9 डि जागोन प्लास दों नालाय जोंनाबो माइनास जाफैगोन माइनास 18 नै माइनासजों बे माइनासजों मा जागोन केन्सेल थांगोन ए इकुवेल टु डि इकुवेल टु 18/9 दा बेखौ रानना होबा बेसेबां नै दा एन्सारा बेसेबां डि नि माना बेसेबां 2 नि दा होमबा बेसेबां जागोन जोंना 2 दा नेक्स्ट कुइसनखौ नायलायनि नेक्स्ट कुइसनाव 3 नम्बराव दङ ए खौ दिहुननांगौ जोङो डि आ होनाय दङ माइनास 3 एन आ होनाय दङ 18 बेनिफ्राय ए एन आ होनाय दङ माइनास 5 दा जोंनि फर्मुला लिरना लालायनोसै ए एन इकुवेल टु मा ए प्लास एन माइनास 1 डि 0 जे दङ फज'जोबना होदो ए एन आ बेसेबां दङ माइनास 5 होनाय दङ ए आ बेसेबां होनाय दङ 8 ए आ होनाय दङ ए होनाय गैया जोङो ए खौ दिहुन होदो ए आ एन थाबाय ओमफ्राय एन आ होनाय दङ 18 माइनास 1 ओमफ्राय डि होनाय दङ माइनास 3 माइनास जों नालाय ब्रेकेट लिरना होनोसै ओमफ्राय माइनास 5 इकुवेल टु ए प्लास 18 निफ्राय 1 थांबा मा जोंनिया 17 into माइनास 3 implies that माइनास 5 इकुवेल टु ए माइनास ए प्लास ए माइनास जाबाय ओमफ्राय सानजाबना दैखौ 7 into बेसेबां 7 जों सानजाबा 21 into 3 नै बेसेबां जागोन 3 जों 2 जों बेसेबां 51 दा ए खौ इथिं लाना फैदो माइनास ए जाबाय बेनिफ्राय 5 खौ इथिं लांदो माइनास 51 प्लास 5 इकुवेल टु माइनास ए इकुवेल टु बेसे जागोन माइनास 51 निफ्राय 5 थांहोदो 11 निफ्राय 5 थांबा 6 बेसेबां जागोन माइनास 46 मानो माइनास जाखो मानोना गेदेरनि सायाव जोंना माइनास दङ दा नै माइनासजों बे माइनासजों केन्सेल थांहोदों दा ए इकुवेल बेसे जागोन जोंना 46 होमबा ए नि मानाव ए नि जायगायाव बेसेबां जागोन जोंनिया ए नि जायगायाव जागोन 46 एबार जों 5.2 नि 1 नि 4 खौ नायलायनोसै बेयाव मा दिहुननो दे एन खौ दिहुननो होदों आरो ए आ दङ माइनास 18/9 18.9 डि आ दङ 2.9 ओमफ्राय एन खौ दिहुननांगौ एन आ दङ 3.6 दा बिदिनो आगोलनि बायदि फज'ना ला निउ पइन्ट दङ होनना नोंथांमोना गिनो नाङा जास्ट सिम्पलि खालामबा केलकुलेसन खालामबानो जोंना एन्सारा ओंखारो सिन्था दा खालाम एन इकुवेल टु मा ए प्लास एन माइनास 1 डि बेखौ लिरना लाबाय फर्मुलाखौ जों मिथिगौ नालाय ओमफ्राय ए एन आ बेसेबां होनाय दङ 3.6 होदो ए आ बेसेबां होनाय दङ माइनास 18.9 प्लास एन आ बेसेबां होनाय दङ जोंना एन आ होनाय गैया जों एन खौ दिहुननो होदो डि आ बेसेबां दङ 2.5 बेयाव फज'बाय ओमफ्राय दा नैखौ दा 3.6 खौ लादों बेनिफ्राय माइनास बेखौ इखौनो दोनदो आरो प्लास नैबेथ' दा नैजों बेखौबो खेबसे सानजाबनांगोन ओमफ्राय नैजों खेबसे सानजाबनांगोन होमबा मा जाखो 2.5 एनदो सानजाबबाय माइनास 2.5 जों से सानजाबबा 2.5 आनो जाबाय दा माइनास सिगाङाव दंलाय माइनास जाबाय दा बेनिफ्राय 2.5 एन खौ इथिं लानोसै माइनास 2.5 जागोन प्लास दं नालाय ओमफ्राय निउ मा थाखो 18.9 माइनास 2.5 3.6 खौ बिथिं लांसै प्लास दङ नालाय 3.6 माइनास जाबाय दा गासैबो माइनास जों गासैखौबो दाजाबनांसिगोन जोङो माइनास थाजोबबा दाजाबखानांगोन गासैखौबो दा दाजाबना होनसै 18.9 2.5 3.6 जुदि सोरबाबा दाजाबनाय सानजाबनाय उसुबिदा मोनोबा जों कमेन्ट बक्सआव लिरना होबानो जाबाय जाय सोद्रोमाफोरा मोनो स' नोंथांमोना मोनोबा जों इनि बा सानजाबनाय दाजाबनाय दानख'नाय गासैनिबो मोनसे गोरलैनिफ्राय एसे गोरासिमखौ लानानै जों सावरायगोन सानसे जुदि नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैबा
माबायदि सानजाबो माबायदि दानख'यो बेफोरखौ लानानै जों सावरायगोन आइ होप नोंथांमोना गासैबो बेफोरखौ बुजियो आरो खालामनो हागौ स' दा मा जागोन दे दा 5निफ्राय नै 14 जागोन 14निफ्राय 6 बाय 20 निउ जाबाय 2 0 होबाय ओमफ्राय निउ पइन्ट होलायबाय 3निफ्राय 18 10 10 निथिं बे जागोन 15 5 1 1 जों 1 जों 2 बेसेबां जाखो होमबा -25 पइन्टनि उनाव 0 दङ बेखौ होखाला डाइरेक्ट आं बाद होखाबाय बेखौ नै माइनास दों माइनास केन्सेल इकुवेल टु n इकुवेल बेसेबां 25 बाय 2.5 दा बेजों मा थांगोन इदो दा मा होनांगोन जोङो मा होबा बिदि जागोन जोङो 10 इकुवेल टु 10 मानो 10 जाखो बेखौ जुदि रोङाखैबा कमेन्ट बक्सआव होना होबानो जाबाय जाय रोङाखै आरो होमबाबो खेबसे ओरैनो बुजिना होनोसै माने 2.5 जों सानजाबनोसै जों 2.5 दान 10 सानजाबनोसै बे जागोन होमबा 250 पइन्टआ महा थागोन मोनसेनि सायाव होमबा मोनसे बेसेबां मोनखो दा होमबा 25 होमबा मोनसे बेसेबां जागोन एन्सारा 10 दा नैबे जागोन 10 थिग बिदिनो एबार सरि नेक्स्टखौ खालामसै भि नाम्बारखौ भि दङ ए आ बेसेबां दङ जोंनिया 3.5 इनिफ्राय डि आ होनाय दङ 0 इनिफ्राय एन आ होनाय दङ बेसेबां 105 इनिफ्राय एबार दिहुननांगौ ए एन आ होनाय दङ ए एनखौ दिहुननांगौ एन इकुवेल टु मा जोंनिया ए प्लास एन माइनास 1 नै फर्मुला मोनसेल' फर्मुला नै चेप्टारना बेखौनो मोजाङै सोलोंना ला बेखौ सोलोंना लाबानो गासैखौ खालामनो हाबाय नों इजिलि नै चेप्टारखौ मोजाङै नै चेप्टारा सबनिसाय गोरलै चेप्टार आं मोनो आरो सबनिसाय गोरलै चेप्टार होनना भाबि नै चेप्टारखौ मानोना मोनथामल'सो फर्मुला दङ बिनि फर्मुलाया जा फर्मुला माने फर्मुलाबो नङा एक्सुवेलि बे डि मोनसे ए एन मोनसे आरो मोनसे दा 5.3 नोंथांमोना मोनगोन स' बेखौ उनाव सावरायगोन 5.3नि बे फर्मुलाखौ स' नैबे मा जागोन दा जोंना ए एनखौ दिहुननो होदों नालाय ए एनखौ फज'ला ए नि माना 3.5 प्लास ओमफ्राय डि नि माना 0 एन नि माना 105 माइनास 1 डि नि माना मा 0 दा नैखिनि ना गासै 0नो सानजाबना दङ माने बेखिनि लाथिख' खानजायो आरो होमबा 3.5 प्लास 0 इकुवेल टु मा जागोन नैबे दा होमबा 3.5 दा ए एन नि माना बेसेबां दा होमबा 3.5 नैबे जाबाय ए एन आ जाबाय 3.5 दा नेक्स्ट कुइसनाव जोङो 2निफ्राय स्टार्ट खालामलायगोन स' दा नै भिडिअ जोङो बेखिनिखौनो सोलोंनानै दोनथ'नोसै स' नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव आरो जेसेबां हायो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामज्लाय स' गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ